खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर' बे प्रमद बर' बिथाङा एनआईए केस नांनायनि सायाव थामहिनबा जाय बिथांमोना दिनैसिमबो सेन्ट्रेल जेलाव थानाय बारग' एनडीबी बे एनडीबी फोरनि एनआईए केस नांनाय बे एनआईए केस नांनायनि सायाव बाथ्रा बुंथिदों बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बे समाव बिथां प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे एनआईए केस नांनानै थानाय सा 27 बर' हारिनि दावहारु एनडीबी फोर बे एनडीबी फोरनि केसनि सायाव बाथ्राखौ फोरमायथिदों बिथां बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बे समाव बिथाङा बुंथिदों जे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसाम सरकारजों सावरायनानै बे समाव एनआईए केस नांनानै थानाय मोन 9टा केस आरो जायाव गासै 27टा बारग' एनडीबी फोर दं बै एनडीबी फोरनि सायाव गोदान दिल्लीयाव थामहिनबा भारत सरकारनिसिम आसाम सरकारनिफ्राय मोनसे लाइजाम दैथायहरदों आरो जेराव एनआईए केसखौ बे समाव आसाम फारसे लाबोनायनि थाखाय सावरायनाय जादोंमोन आरो हादरनि नखर मन्त्रि बे नखर मन्त्रिजों बिथां बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर' बे प्रमद बर'आ सावरायदोंमोन आरो सावरायनानै बे समाव थाबैनो आसाम फारसे भारत सरकारनिफ्राय दैथायहरसिगोन होननानै फोरमायथिदों बिथां बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आमी जाय पेलाय दिल्लीत कथा पातिलो होम सेक्रेटारी लगत বিষয়া বিলাকৰ লগত আৰু হি এনআইএৰ কেছখিনি অতি শীঘ্ৰে অসম চৰকাৰলৈ ৰিটাৰ্ণ কৰি দিব আৰু তেতিয়া আমি মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া আৰু অসম চৰকাৰৰ আলোচনা কৰি এই কেছখিনি কেনেকৈ নিষ্পত্তি কৰিব পৰা যায় ইয়াৰ ওপৰত কাম কৰিম बे समाव बारग' एनडीबी जाय बिथांमोना जोबथेसालियाव दं बे जोबथेसालियाव थानांनाय बा थाबाय थानाय बारग' एनडीबी बे एनडीबी नि थाखाय मोनसे गोनां खौरां बे समाव बिथां बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे हादरनिफ्राय बा भारत सरकारनिफ्राय बे समाव एनआईए केसफोर बे एनआईए केसखौ आसाम फारसे दैथायहरनाय जासिगोन खम समनि उनावनो दैथायहरनाय जासिगोन होननानै फोरमायथिदों बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरो जेब्ला दैथायहरोब्ला आसाम रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसाम सरकारजों सावरायनानै बिथांमोननि बा केसफोरखौ सुस्रांनायनि थाखाय राहा लामा लागोनखौ बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा আমাৰ 9টা কেছ আছিলে যত 57 আমাৰ কেডাৰ বা তেখেতসকলে জেলত আছে সেই সকলৰ কেছটো আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ নিৰ্দেশত অসম চৰকাৰে ভাৰত চৰকাৰলৈ লিখিছে আৰু মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া কোৱা হিচাপে আমি যাই পেলাই দিল্লীত কথা পাতিলো হোম সেক্ৰেটাৰীৰ লগত বিষয়া বিলাকৰ লগত আৰু হি এনআইএৰ কেছখিনি অতি শীঘ্ৰে অসম চৰকাৰলৈ ৰিটাৰ্ণ কৰি দিব আৰু তেতিয়া আমি মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া আৰু অসম চৰকাৰৰ আলোচনা কৰি এই কেছখিনি কেনেকৈ নিষ্পত্তি কৰিব পৰা যায় ইয়াৰ ওপৰত কাম কৰিম থ্যাংক ইউ मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गावगावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गावगावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन